guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दिनैबो जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर फाय आं दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आं मोनसे रेसिपि लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेरावहाय फाय आं दिनै मा रेसिपि नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाथ' आरो थाम्बनेल आरो टाइटेलाव मोनथिखाबाय जानांगौ आरोना स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै दाउआ फुबाय नै दाउ बयलार मासे जानोसै दिनै लाइटसो जानो लुगैदोंमोन गोदाखांनानै बेखिनियाव ओंखारबाय मैगं लेमनोसै आलु लेस्रि दा भाजा बानायनोसै आरोना दाउ बेदरखौहाय नै हाखांबाय आलु लेस्रि नै सारायाव थाव होबाय दुंबाय आरोना थावा ओमफ्राय नै पियाज हाखाना लाबाय पियाज होनोसै ओमफ्राय एवनोसै बेदरखौ दै ओंखारजोब्बाय बेदरनि दै हालदै बानलु सामब्राम देनाय खेबसेनो देखादो आरोना मस्लाबो जिराबो waktu tayo pun ini bayi sarang जाबाय मोनबाय खांनोसै आरोना एसे फोरानद्राया बिदिनो जिब दोनगोन मिर्च
पाउडर गरम मसाला दिया मोनबाय लोगोफोर जानोसै लोगोफोर ओंखाम जानोसै ओंखामखौबो दाबोरावसो लाखादों आरो माने बेदर दोननायमोन आरोना ओमफ्राय थाव नांनायमोन ओमफ्राय आयौनो लगायनानैसो लाबाय दाबोरावनो ओमफ्राय मानसिफोरा मिनिनाङा आरोना आंखौ दाबोरावनो जादो होननानै एख' रखमलाय Recuerdo que era un bote y dablo de manera profunda. Engkau, dan negara menlalang mobile phone. Nih, kalau saya tenang kok. Ayo, di mana? Oh, no. Gimana?